Menam sunang lagi kis kalam. Deh. Mudia fukarna. Kudum. Kudum. Dengar gak dengar mah? Baik, deh tora ketan. Ini hawa zagan ar nenglah sih bawa video karena dok kayak. Kulombai raja fer. Tom okhaya dejar gajri खालामबाय मिथिबायना एकदम मा जाबावगोन मैया दाखालि एसे मोजांमोन बोथोरा ओमफ्राय मैयानिफ्राय एकदम जै अखा फैबाय नै दाबो अखा थाइफ्रिगासिनो नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल टाइटेल नायनानै दिनै भिडिअआ माबायदि जागोन बायदि माने एसे खोन्थाना होनोसै आं जा फंबाय बिनि दिनै माने हाबा दं गोथार जुलि मैयानो लाबोबाय नामाथाय हिनजावखौ न' मैयानो लाबोदों हिनजावखौ मैया बिस्थिबारमोन ना ओंखायनो हराखै ओमफ्राय दा बावनो थांगासिनो दिनैसो बिस्थिबार मैया बुधबार नालाय मैया हरखाबाय ओमफ्राय माने लाबोखाबाय आरो दिनै बिस्थिबार ओमफ्राय जोंहा मादैनि फिसाज्ला देरसिन माने आंनि उन्दै आरो बिनो दिनै हाबा ट्रेक्टराबो नै दे जा मावसो काउदारा बुरियास नुदों नुवाखै नोंखौ ना बुरियास नुदोंब्रा हिटसुनदों थ' बुरियास नुदों जाबाय ओमफ्राय नैलाय सफैबाय माने जोंहा न' खाथियावनो आरो बांद्राय गोजानबो नङा लामानि गेटनिफ्रायनो खिथिलांगोन दै गाइस लामानि गेटनिफ्रायनो मोजानो खिथिलांगोन आङो नै बिदि स्टाइला नै बिदि आरो ओमफ्राय नैबेलाय मोजानो नैलाय ओमफ्राय नै इथिं फट'शुट सोलिगासिनो ओरैजाय हौवा गोदाननि लोगोआ नै दे मोजां खबरा दे आरो नैबे फंबाय दे नैबे बास पुरा रोंगौ माथो नोङो एक्टिंखौ मोजां था पसा हायो बरिया ओमफ्राय दे दरा गोदान हाबा जागोन आरो नों लाजिबावो भिडिअ ओंखारनो दखाय बहा लाजिनो दे गाय माबा पुरा लाजिगासिनो मानसिया मिथिबायना र' ब्लगाव ओंखारथ'वाखै दाहाय बरिया खिथिगोन आङो र' हौवा गोदाननि फंबाय नै बियो र' नों लाजिनो नामा नै बियो उन्दै दे ओरैनो हरब्रा लाजिदों नोङो माखौ लाजिदों नोंलाय हा फंबाय नोंहाबो गोसोनाय दं दा रिभिउ खालामथ'वाखै ना bro biluna hot ya hora nih hah मैगं हागासिनो नैलाय बरियानो मैगं हागासिनो दे आं भिडिअ लागासिनो दङ ना नोंसोरखौ दे बरियानो दे जाबाय दा दे बरिया लाखादों आङो भिडिअ दे आबै दे मा मैगंथ' हाखांजोबनायालाय दा बानलुसो माबागासिनो साफा खालामगासिनो आरो ओरैजाय आलु नैदि आरोना दे हा बरिया आंनिया हिटसो आंनिया डेन्जार माने दहायो मैगंखौ माने पुरा सायखांजोब्बाय आरो आं भिडिअखौ लाफायासै माखो बेखौ हा बेखौनो आनै जायो आङो औ नैलाय मा हादों अके नै लागाव बेलाय मा थाइबें दे बरियाहाय ओमफ्राय नैबे पुरा डाइनिं हल दे गाइस नैबे डाइनिं रिसेपसना गाबोनसो नालाय दिनै नङा नैबे डाइनिं आरो नैबेबो डाइनिं नैबेलाय बरियानो नैबे मोननै डाइनिंआ
गोजौआव आसिब मादो दे आसिब मादो Mudia fugarna ho. Akaiku fugarna mah bisi oleh. Ini mana? Be, dia fugarna. Fugarna lah. Barang suburi mudia. Bapak tu boleh. Yang na uroi suai kamera ke noi. Đừng có gặp đứng nào mà. Đừng gặp đứng nào mà đấy. Ai ơi, mana video ha? Mà đừng gặp đừng. À. Lagaw. Dah sudah. Dihamzah kita ni nama. Maria. Kedan dihamzah. Mada. Pas. Madai. Betul tak? Kamu bisa kerjanya. Kamu sudah? Oh, mada. Maria. Lagaw. Moza aja deh. Lanjut nama. Lanjut kita. Oke. Video lah dulu ah. Deh. Asal Borean nukun kau, samai deh. Jadi deh. Lanjut nama. Lanjut kita. Bro. Nih. Double na. Ah. Deh. Last photo shoot. Wah, berapa interest mentu nama ni? Babu. Malah actually Boria ada. Mana photo shoot sih lihat sini na. Last photo shoot. Adam jepta. Babu dan kang bay. Dah mana macam se photo lasi kan? Bini nak bas. Smile. Sekarang mau saya mana ya? Ismail. Please smile. Mana? Mana ini minum darna. Đây, Pinano. Rồi, Boria. Boria. Misip nanggo? Deh misip tu undu tu. Wah. Nih, mana ke? Roh, bisa practice tu roh. Undu dulu lagi.
Bas, nih. Mana photoshootनि practice आरो बियो माबायदि photoshoot लायो लाफेराखैना बे photoshoot ओइ उन्दुनो ओंखाराखै नोङो आया ओइ खुदुम दे मोजां खुदुम दे नङाबा रियेल खुदुमनाय बायदि खुदुम दासो दा बरिया बे मोनसे मेम'रिस थानायसै नालाय बरिया Next part wah next part ini soंदो नै डाइरेक्टरफोरनियाव next part माइसा गन्थं खुदुमनाय होगोन नामा नोङो गन्थं खुदुमनाय कपालट हे आच्छा मोनामसुनाङालै किस खालाम दे Mem soalnya हाबा दाननाया जोबनानै ओंखाम जाबाय ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानफोरखौबो एकदम खिथिक होनबाय ओमफ्राय दसे मोसाबाय मोसानायखौबो आं भिडिअ खालामखादों नुखाबाय जानांगौ नङा नोंथांमोना ओमफ्राय फैबाय ओमफ्राय फैनानै नै दसे दा समा जागासिनो 10टा मोनानि 10टा ओमफ्राय दा जों लानोसै रेस्ट आं खालामसै एडिटिं थ' गाबोन रिसेपसन गाइस गाबोन रिसेपसन ओमफ्राय नायदो थ' गाइस बिदिब्ला गाबोन रिसेपसनखौबो आङो ब्लग बानायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नङा ओमफ्राय एक्चुअली आं बांद्राय बिदि भिडिअखौबो लानो हायासै मानो होनब्ला आं माखासे खामानियावहा बिजि जानांबाय नालाय बेनिखायनो आं माखासे भिडिअफोरखौ लानो हायासै दे बेनिफ्राय जोंहा मादै आरोना मादारनि सिस्टार बिनि फिसाज्ला ना सेथि फिसाज्ला ओमफ्राय बिदिनो दिनै बरियानो मोजाङै हाबायाबो जानो थांबाय ओमफ्राय आरो आइ हप गाबोननि हाबाफारियाबो माने मोजां जाना थाङो नङा होमबा ना क्या बोलता है ओमफ्राय दोननोसै दे बिदिला दोननोसै गाबोन थाब सिखारनांगौ मेकआप खालामगोन गाबोन नोङो अके दे होमबा गाबोन खानायखौ क्रिमपिं खालामना होगोन गाबोननि ब्लगाव नुगोन दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो बावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं आरो टेक केयार आरो जायफ्रा बिथांनि फेसबुकखौ नायाखै आगारदों फेसबुकाव आगारदों दै बरियानो नोंथांमोना सां गाबदों आंनि फेसबुक पेजाव नाय दीपिका ब्रह्मआव हौवा गोदाना गाबदों थ' मानि थाखाय गाबदों माने ओरैबायदि आरोना बुस्थुआ जेनेबा खुसिजोंसो गाबदों दै माने एसे खुसिजों गाबदों आरो माने बिसानि न'खराव बिदि गोग्गोम मोनसे जेबो प्रग्राम जाफेराखैमोन नालाय फार्स्ट टाइम जाबा बयखौबो ज' नुबाय मिनि खुसि ओरैबायदि फुर्ति मोनबाय बियो आरो ओरैबायदि गोबाव नि उनावहाय बिदि ड्रिं नालाय दे होमबा बाय आंखौ माने खोमसि खालामो दे थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार गुड नाइट बाय